खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 20 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जाबमुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय खाबु मोनगोन। गोसो होनानै नाजायोब्ला जाफुंसारनो हागोन। गाहाम सान। वृष राशि गोसोआव गोथार सानस्रिया जायगा लागोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। मिथुन राशि नखराव दावराव दावसि जानो हागौ। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गोजोन गैयै थासारि जागोन। कर्कट राशि सोरनिबा फाव फान्दायनायाव गाज्रि मुं मोनगोन। समाजनि सुबुंफोरजों नासयजागोन। जेरावखि थाङा सांग्राङै सोलिनाया गोनां। सिंह राशि गोसोनि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन। जिउआव गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ बायनानै लानो हागोन। गाहाम सान। कन्या राशि हारिनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो मान होजागोन। ओनसोलनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन। गोजोननि सान। तुला राशि गावनि आंगो लोगोफोरानो सुथुर जागोन। गोसोआव गोबां दुखु होजानो हागौ। सांग्राङै सोलिनाया गोनां। वृश्चिक राशि गिदिर जाब्रबथाय जानो हागौ। सानै हयै आगान सुरनाया गाहाम। जेंना गोनां सान। धनु राशि गोसोआव मोजां मोननायनि सानस्रिया जायगा लागोन। गावनि जिउनि आंगो लोगोरिजों लोगो मोनलायगोन। गोजोननि सान। मकर राशि गोबां रां आखायाव फैगोन। गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। कुम्भ राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय गिदिर साजा मोननांगोन। गोसोआव गिनाय मोनगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। मीन राशि जेखि हाबा मावा मानो फैमाल जागोन। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। गोबां दुखु खस्थ' सहायनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।